नि 2 सेक्सननि आन्डाराव IPC नि आन्डाराव बिखौ गोख्रैयै साजा होनांगौ। I object, Your Honor. Objection is overruled. सानस्रिया गावनि फिसाय महरखौ बुथाराखै। Your Honor, मा खारनाव बुथारदोंमोन, सोर बुथारदोंमोन, बेखौ मानो फोरमान होनो हायाखै? आफाखौ आंसो बुथारदों। आइया बुथाराखै। Your Honor, आंनि क्लाइन्टआ रावखौबो बुथाराखै। बेखौ फोरमान खालामनो थाखाय आङो बै गथ'खौ कर्टआव लाबोनो थाखाय पारमिसन बिनाय जाबाय। Permission granted. Mama! Satu payah दिनैनि कर्टआ सुग्लायनि कन्वेन्शनेल स्टेटमेन्टजों लोगोसे एग्जिबिटबो दिन्थिनो हानायाव कर्टखौ गनायनो हायोदि गावनि बिफाखौ बुथारग्राया रावबो नङा नाथाय सुग्लाय मुसाहारियानो। बिनिखायनो दिनैनि बे कर्टआ मोनसे अर्डारजों सानस्रिखौ जेबो कन्डिशन होजासे Wow, dinilai mate keulang keutang. Bibar bariau bibarjों समायफ्लेथारदों. नाहरलायगोनला? बा, नंगौथ' आरो। सिब्लाथ' नोंथांमोननि नखरावबो सोरहाबा बिब' सोरहाबा बिनानाव थाथारगोन। नखराव थांनानै गाबागावनि बिनानावखौ मानो जंखाय हैयाखै? ओइ सेंग्रा नों बबेनि बानलु बोदोंलै? बानलु बोदोनाबो सिफ्लेना जायोबा बाथोन जायो बेखौ नोंसोर मिथिया नामाब्रा? हायोब्ला खाथियाव फैलाय। फैदो दानस्रां बिसोर। माथो मोनदोंब्रा? थौदो लोगोफोर थौदो।